दिनै तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, तामुलपुर जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि गौथुम आरो तामुलपुर महकुमा गुदि फोरोंगिरि गौथुम जथायै तामुलपुर फरायसालिमानि नैबे नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारिजों फोरोंगिरिफोरनि जथुम जोङो लादों आरो बेयाव आथिखालाव सोलिबाय थानाय जि मोनसे सिरियास इसु जे जोंनि बिल' 30 बा 30 जननि खम थानाय फरायसा बा खम फरायसा थानाय फरायसालिफोरखौ जे मार्जार खालामनाय एमेलगामेशन खालामनाय बेनि सायाव सिरियासै जोङो सावरायनाय जायो आरो बे सावरायनायनि उनाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जों जथायै जों माखासे बिथांखिबो जोङो आजावगोन। जोङो दिनै नायदों जे तामुलपुर जिल्लायाव जोंहा मोननै बिअ दङ आरो बे मोननै बिअआव गासै 92निबो बारा एलपि आरो एमइ फरायसालिफ्रा दिनै बिल' 30 माने इनरलमेन्ट थानाय लिस्टआव जोंना गोग्लैदों। दा बेवहाय आसाम सरकारनि जे सोलोंथाइ बिफान बे बिफाननिफ्राय जि मोनसे लिस्ट ओंखारदों बे लिस्टखौ जोङो नुनानै थारैनो जोबोद माने बागदावखांदों। मानोना जोंनि जुदि 92नि बारा जुदि फरायसालिफ्रा जोंहा बायोबा जोंनि ओनसोलाव जि सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बेयो थारैनो गाज्रि मोनसे थासारि फैगोन जों मोनदांदों। ड्रप आउटनि जि अनजिमा बा ड्रप आउटनि जि अनजिमा बेयो बांगोन। मानोना दिनै जिखिनि माने स्कुलफोर दङ फ्राय गासैबो स्कुलानो जोंनिया माने निट बेसआवसो दङ, जों बेखौ जों नुखादों आरो गोनांथार जानायनि थाखायनो जोङो नुदों जे मोनसे समाव जोंनि आबै आबौमोना जि समाव बिथांमोना सोलोंथाइनि गोनांथिखौ बुजि मोनदोंमोन बै समाव आबै आबौमोनानो माने गावसोरनो फरायसालिफोरखौ गुदि फरायसालि गेजेर फरायसालिखौ बिथांमोना गायसननानै लादोंमोन आरो बेनि गेजेरजों उनावहाय लासैनो भारत बा आसाम सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों आरो बिनि उनाव दिनै सरकारि भाबै सोलिगासिनो दङ। खिन्थु दिनै जोङो आसाम सरकार आरो आसामनि सोलोंथाइ बिफाना जि गावसिनि बाजेटखौ सेभ खालामनायनि थांखिजों जि एमेलगामेशन आरो मार्जार खालामनायनि गेजेरजों जोंनि फरायसालिफोरखौ खमायनायनि जि मोनसे थांखि बिथांमोना लादों बेयो थारैनो माने गनायजाथाव नङा। मानोना जोङो बेबायदि जुदि जोंनि स्कुलफोरा जुदि बायोबा जोंनि फरायसाफ्रा गोजान जायगायाव थांनानै माने सोलोंथाइ लानो गोनां जागोन आरो बे खार'नावनो जोंनि सोलोंथाइ लानाया हयथ' थाद'गोन, फरायसाफोरनि ड्रप आउटआ बारा जागोन। दा ओंखायनो जों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि जोंनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि आरो इएम बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे फरायसा गैयैनि थाखाय जेन जोंनि फरायसालिफ्रा खुनु कारनाव एमेलगामेट आरो मार्जार जाया। मानोना दिनैसो जोंनि फरायसालिफ्राव फरायसा गैया खिन्थु गाबोनथ' जानाय नङा होननायनि जेबो खोथा गैया। दा ओंखायनो जोङो दिनै नुदों माखासे फरायसालिफ्राव 29 दङ, 28 दङ, 25 दङ, 22 दङ। दा बैफोरबायदि स्कुलखौ जुदि जोङो गाबोन सिफायोबा दा बेयाव साब्रै साबा फरायसाखौ जोङो फैगोन बोसोराव बा देग्लाय जोङो बारायनो हाया होननायनि जेबो खोथा गैया। जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद जोङो बांहोनायनि थाखाय जों जेसेबां हायो जों नाजागोन। फोरोंगिरि बिथांमोनजोंबो जोङो सावरायदों, बिथांमोनाबो एनरलमेन्टखौ बारायनांगौनि थाखाय बिथांमोनाबो खामानि मावगोन। दा ओंखायनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जोङो खावलायगोन जाहाथे एनरलमेन्ट गैयैनि थाखाय इमिडियेट जि एमेलगामेशन मार्जार खालामनायनि जि मोनसे प्रसेस बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ आरो बे फरायसालिफ्राव जि फरायसालिफ्राव दिनै एनरलमेन्टआ खमायलांदों बे एनरलमेन्टआ मानो खमायदों, मा खारनाव जादों बेखौ सरकाराबो बुजिनो नाजानांगौ आरो बेखौ बांहोनायनि थाखायसो बिथांमोना खामानि मावनांगौ। दा आङो बेखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायगोन आरो उननि समाव जोङो बे 92निबो बारा जि मोनसे 30 बिल' जि माने स्टुडेन्ट एनरलमेन्ट थानाय बे लिस्टआव गोग्लैनाय जों फरायसालिफ्राव जोङो फिजिकेल थांनानै जोङो खबर लागोन आरो बेयाव फरायसाफोरखौ बांहोनायनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो फोरोंगिरि गौथुम जों जथायै खामानि जोङो मावगोन। दा फिन खेबसेबाव आङो स्ट्रंलि जोङो माने नैबे जि माने एनरलमेन्ट गैयैनि थाखाय जे एमेलगामेट आरो मार्जार खालामनाय बे खामानिखौ जों स्ट्रंलि जों अप'ज खालामो। बेखौ खुनु कारनाव सरकारा खालामनो मोना।